खुलुमबाय आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आं दिनैबो मोनसे गोदान टपिक लानानै फैलायबाय बेनो जाबाय जेराव मोजाङा थायो बेवहाय गाज्रियाबो थायो जेराव इसोर दङ बेवहायबो सैतान मोदायफ्राबो मानसि माहारिखौ सोलो नागिरबाय थायो हाखराव खोख्लैनो थाखाय जों गोबाङानो इसोरखौ फोथायो जुदि जों इसोरखौ फोथायोब्ला जोंबो मोदायखौ फोथायनांगोन आं बेबादि बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानाखै जे मोदायखौ जोङो फुजिनांगौ बे नङा जोङो फोथायनांगोन सैताना मोदाया बे बुहुमाव दंथारो मानो होननानै बुङोब्ला मोदाया सैताना अराय समबो जोंखौ गाज्रि लामायाव लांनो थाखाय हास्थायबाय थायो जोंखौ हाखराव खोख्लैनो थाखाय सोलो नागिरबाय थायो जोंखौ बुरखायबाय थायो सान हर मोदाया सैताना उन्दुआ माब्रै जोंखौ हाखराव खोख्लैनो हागोन बेनिल' सिन्ता दा बेनिखायनो जोङो मोनथिनांगोन बे बुहुमाव सैताना दंथारो होननानैहाय जोङो बाइबेलाव फरायोब्ला बाइबेलाव नायोब्ला जों मोनथिनो मोनो सैताना जिसुखौबो आनजाद लादों जिसुखौबो सैताना मोदाया बुरखायदों जुदि जिसुखौनो बुरखायदोंमोनब्ला आरो जोंलाय सोर जोंलाय मानसिसो जोंलाय पापीसो दा बे बाइबेल पदखौ जोङो फरायोब्ला मोनथाम गाहाम बाथ्रायावबो जोङो बेखौ मोननो हायो गिबियावनो जों मोननो हायो माथाइनि 4:1 सिरिनिफ्राय 11 सिरियाव जों मोननो हायो आरो नैथियाव जोङो लुकासनि गाहाम बाथ्रा 4:1 सिरिनिफ्राय 13 सिरियावबो जों मोननो हायो आरो थामथियाव जों मोननो हाबावो मार्कुसनि गाहाम बाथ्रायावबो जों बेखौ मोननो हायो 1:12 सिरिनिफ्राय 13 सिरियाव दा जों बेखौ फरायोब्ला मोजाङैनो रोखा माब्रै सैताना मोदाया जिसुखौ बुरखायदोंमोन माब्रै सैताना मोदाया जिसुखौ आनजाद लादोंमोन जों बेखौ मोनथिनो हायो दा आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन जेरै आं एसे सिगाङाव बुंलांबाय मोदाया सैताना जों साफ्रोमखौबो हाखराव खोख्लैनो थाखाय सोलो नागिरबाय थायो बोलो नागिरबाय थायो जोंखौ माब्रै आन्दायहोनो बेखौल' बिसोरो सानबाय थायो दा जों बे मोदायनिफ्राय सैताननिफ्राय माबोरै बासा जानायखौ मोननो हायो जों माब्रै सैताननिफ्राय गोजानाव थानो हायो जोङो गिबियावनो इसोरखौ फोथायनांगोन जोङो अराय समबो इसोरनियाव बिबाय थानांगोन जोङो अराय समबो न'खराव ज'यैनो फुङावबो बिसेसकरि मोनाबिलियाव उन्दुनायनि सिगां जोङो बिनांगोन खौसेथि जानांगोन इसोरनि खाथिसिनाव जोङो फैनांगोन आरो ज'यैनो जोङो गिर्जायावबो थांनांगोन आरो बेबादिनो जों अराय समबो मोजां लामायाव आरो गेबें लामायाव जों थाबायनांगोन आरो मोनफ्रोमबो फरियालाव मोनफ्रोमबो न'खराव जोंनियाव नैबे क्रुस थानांगोन मानो होननानै बुङोब्ला जेब्ला मोदाया नैबे क्रुसखौ नुयो अब्ला मोदाया ओरैबादि गियो आरो ओरैबादि गाबख्रावनानै बियो खारलांगोन मोदाननाय मोनगोन दै गैयाब्लाबो दैस्लुं गैयाब्लाबो खांग्रां खुग्लुब जानानै मोदाया गोग्लैगोन आरो खारलांगोन आरो नैथियाव जों साफ्रोमनिबो न'आवहाय आरो बेक्तिगत जों साफ्रोमनावबो नैबे
रजारि मालाया थानांगोन। जुदि जों बे रजारि मालाखौ बिबाय थायोब्ला पकेटआव सिफियाव दोनोब्ला जोंखौ मोदाया माब्लाबाबो सोलो नागिरनो हानाय नङा आरो जोंखौ हाखराव खोख्लैनो हानाय नङा। आरो जों मिथिगौ जोंनि न'खरफ्राव नैबे दै गोथाराबो थानांगोन। जुदि जों बिन्दि बिखांनानै न'खौ दै गोथारजों सारदिङोब्ला निस्सय मोदाया बेवहाय साबफिननो हाया। आरो न'खरावहाय जोङो माखौ दोननांगोन? ममबाथि दोननांगोन। बेखौबो जों सावनानै बिन्थि बिनांगोन। धुपखौबो सावनानै जों बिन्थि बिनांगोन। आरो जोंनि न'खरफ्रावहाय बिदि मोजां समायना बिदिखौ जों साजायनानै दोननांगोन। जुदि बिदिखौ साजायनानै दोनोब्ला मोदाया बेखौ सयज' खालामनो हाया। आरो जोंनाव मा थाबावनांगोन? जोंनाव नैबे गोथार बाइबेलाबो थानांगोन। जों मिथिनांगोन आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, जुदि जोङो नैबे बाइबेलखौ न'आव दोनोब्ला मा जागोन? मोदाया गोजांस्रिवो। आरो जुदि जों बेखौ बाइबेलखौ बोलायोब्ला ओरैबायदि गिनायजों थोर थोर मावो। आरो जुदि जों बे बाइबेलखौ फरायबावोब्ला मोदाया गाबख्रावनानै बे न'निफ्राय खारलांगोन। आरो जोंनि न'खराव थाव आसे सोनायबो थानांगोन। जुदि बेफोरखौ जोङो न'खराव दोनोब्ला आरो जोङो इसोरखौ फोथायनानै मोजाङैनो बियोब्ला मोदाया जोंनि न'खराव जोंनि जिउआव माब्लाबाबो आश्रयखौ मोननो हाया आरो थानाय नङा। दा बिनिखायनो फैदो आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, जोङो जुदि बेफोरबादि मुवाफ्रा बेफोरबादि बेसाद गोथार बेसादफ्रा गैबाय बायाब्ला जों दिनैनिफ्राय जोङो दिनदिनि बिन्थोखौ बिदिनि फोथायदिनि आसा आरो भरसाखौ जोङो इसोरनियाव दिनदिनि दिबार खेबसेबाव नोंथांमोन बयनिबोसिम आंनि अननाय गोजोननायखौ बावहरबाय। हामबायसै, खुलुमबाय। आरो इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथोंसै।